आथिखालनि लाइमोनफोराव गिनाय लाजिनाय आरो गावनि इयुनखौ लानानै जेबो साननाय गैला। सासे ड्राग्स एडिक्ट गथ'खौ रिहेबिलिटेशन सेन्टारावल' दोननानै जाया। जोंनि गथ'फोरा गाज्रि जानायनि आन्दोआव बिमा बिफाफोरनि फिसा फिसा गोरोन्थिफोर थायो। नंगौ, बेफोर बाथ्राखौनो बुंदों बर' सावथुननि मुंदांखा फावखुंगुर फैलाजे बरगयारिया। बिथाङा आथिखालनि लाइमोनफोरनि सायाव फोरमायदों दि आथिखालाव मोनफ्रोमबो ओनसोलफोरावनो उन्दै बैसोनि गथ'फोरानो ड्राग्स लानायखौ नुनो मोनो। बे बेलायाव बिमा बिफाफोरनिबो गोबां गोरोन्थि दं, जायनि थाखाय जोंनि गथ'फोरा गुबै लामानिफ्राय गाज्रि लामाजों थाङो। सासे ड्राग्स एडिक्ट गथ'खौ रिहेबिलिटेशन सेन्टारावल' दोननानै बे गथ'आ मोजां जाया। सासे ड्राग्स एडिक्ट गथ'खौ रिहेबिलिटेशन सेन्टाराव दोनहैनानै न'आव लाबोफिननानै बिमा बिफाया गावनि गथ'खौ जोथोन लानांगौ। अब्लासो ड्राग्स एडिक्ट गथ'आबो मोजां लामाजों आगान सुरगोन होनना फोरमायदों बिथां फैलाजे बरगयारिया। बेनि अनगायैबो बिथां फैलाजे बरगयारिया मा बाथ्रा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। नोंथांनिफ्राय आं फिन मिथिनो थाखाय आखायाव लागोन। जिहेतु निसानि बाथ्राखौ जों सावरायबाय थादोंमोन, जिहेतु ड्राग्स एडिक्टेड जानायनि सायाव सावरायदोंमोन। दा जाय बिथांमोना अलरेडि बिथांमोना ड्राग्स लानानै थामहिनबा एडिक्टेड जानानै बिथांमोना दङ, दा बेखौ माबायदि राहाजों जोङो उदां मोनसे लाबोनो हानाय बा जोंनि बिटिआर ओनसोलखौ बा सारा आसामबासिफोरखौ जों बेनिफ्राय उदां खालामनो हानाय माबाफोर ओरैहाय लामा नोंथाङा बोसोनफोर होगोन नामा? प्रिभेन्सन इज बेटार देन किउर होननाय खोथा दङ। थ' जोङो बेमारखौ जाहोनानै बे बेमारखौ फाहामनायनिख्रुइ होबथानाया साबसिन आरो। थ' बे बेलायाव जोंहा गोबां जोंनि बिमा बिफाफ्रा दायथ' थागोन, बिबान दङ। बेनि अनगायै जोंनि समाजाबो बिबान दङ। दा जोंनि गथ'फ्रा जे दिनैनि दिनावहाय दहाय बुंनायजोंनो सोमोन्दो थालांसिगोन बे बुंनाय खोथाफ्रा। जोंनि गथ'फ्रा जे दिनैनि दिनाव जोंनि फिसाफ्रा जे थाब थाब गाज्रि जायो। बे जे दिनै गाज्रि जानाय होनबाथाय जोङो सिद्दायैनो थारमाने बे निसा जातिय नुहैयो आरोखि। सोरबा गान्जा सोबो, सोरबा देन्द्राय जायो, सोरबा जौ लोंनानै गेलेनानै थायो। हौवासायानो होन हिनजावसायानो होन मालाबा ससियेल मिडियाफ्रावबो नुयो। माने खोब माने लाजिथाव माखासे आरो दुखु नांथाव आरोखि बे जोंनि हारिनि थाखाय। दा आं दहाय जे बुंबाय, जोंनि गथ'फ्रा दिनैनि दिनाव ना लाजिनाय दङ, ना गिनाय दङ, ना गावनि फिउचारखौ लानानै माबा मोनसे साननाय दं। दा बे बेलायाव जोंनि बिमा बिफाया बांसिन दायथ' थागोन। दा आं बेखिनियावनो बुंगोन, माखासे बिमा बिफाफोर दङ, आं गासिखौबो नुनो नागिराखै। माखासे बिमा बिफाफोर दिनैनि दिनावथ' जों ससियेल मिडियायाव बिमाफोरखौनो ओरैबायदि बिमा दङ, ओरैबायदि माने कन्टेन्ट लाबोयो जाय कन्टेन्टफ्रा नायथाव। ओरैबायदि सोदोब बाहायो ससियेल मिडियायाव, माने जाय बुस्थुखौ थारमाने खोनासंथावा। थ' बेबायदि बिमानि फिसाया माबायदि जाहैगोन मालाबा सानफ्लाङो आरोखि। गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना, जायफोरा बेबायदि रिल्स बानायो, जायफोरा बेबायदि भिडिअ बानायो। आं खोथाखौ बुंनो आरो स' नोंथाङानो जुदि बेबायदि मोनसे गाज्रि कन्टेन्ट जायफोरखौ जों नायनोनो हाया, जायफोरखौ जों खोनासंनोनो हाया, बेबायदि खालामदोंब्ला बिसोरनि फिसाया माबायदि जागोन? बिसोरनि फिसाया सोरखौ लाजियो? बिमायानो गावनि बिहावखौ लाजियाखै, बिमायानो गावनि बिफाखौ लाजियाखै, स' नोंनि फिसाया नोंखौ मानो लाजिनो? थ' बियो मोनसे आं सानदोङो बिनिनो मोनसे फिथाइ दिनैनि दिनाव जे जों नुदों। दाखालि आङो ससियेल मिडियायाव मोनसे मेथाइ नुदों, बेखौ हाग्रा बारियाव मोख्राफ्राबो रोजाबा बेबायदि सोदोब बाहायनानै, हाग्रा बारियाव जुनारफ्राबो बेबायदि मेथाइ रोजाबा बेबायदि सोदोबखौ बाहायनानै। उन्दै गथ'फोर क्लास 8, 9, 10 जागोन मेक्सिमाम। स' बेफोरो मानिफ्राय जादों? थ' बेखौ नोजोर होयोब्ला जों नुबाय बेवहाय जोंनि बिमा बिफानि माखासे दाय दङ, गोरोन्थि दङ। स' जोंनि फिसाफ्रा माबोरै बेबायदि जायो? बेथ' खेबसेनो जायाखै, बेथ' हरखाबै जायाखै, बेयो लासै जालांबाय थादों। दा ओंखायनो आङो बुंगोन, जोंनि बिमा बिफाफ्रा जुदि गावबा गावनि गथ'खौ मोजाङै जुदि जोथोन लायोब्ला, स' हमना ला नोंथाङाथ' दिनैनि दिनाव गाज्रि मानसि जायाखै, आंबोथ' जायाखै, नङा होमबा? जोंबोथ' जागौमोन, नोंथाङाबोथ' जानो हागौमोन ना, खिन्थु जों जायाखै। खारन जोंखौ बिमा बिफाया जाम्बा जाम्बिब्लाबो माने बै समावहाय मोजां जोथोन लादोंमोन आरोखि। खिन्थु दिनैनि दिनाव जोंनि बिमा बिफाया जोथोननि मुङाव फिसाफोरनो बिस होबाय दं आरोखि। अननायाबो बारा, थ' जा बिदों बेखौनो होदों, गथ'आ जा बुंदों बेखौनो मानिदों,
गथ'आ जि बुङो बेखौसो मानि माने सोंथि होननाय गैला माबा गैया बेयाव गथ'आ जि बुङो बेखौसो मानि मालाबा ओरैबो फैयो जोंजों रायलायो जेनेबा जोङो सासे गथ'आ हमनानै ला 80% मोनबाय थ' बिनि न'खराव थांनानै जों एसे रायलायहैयो बबाव फोरोंनो नागिरदों मा स्ट्रिमाव फोरोंनो नागिरदों बेफोरखौ रायलायहैयो अब्ला गथ'आ मा बुङो बेनो जासिगोन गथ'आ मालाबा ओरैबायदि जायो आं आमुगावसो फरायगोन अब्ला जोङो मिथियो बे कलेजआथ' खोब मोजां नङा बेयाव फरायनाय गथ'फ्रा खोब मोजां नङा ओरैनि बहुत माबा दं थ' बेयाव फरायाबा मोजां जायो नामा आमुगाव फोरोंहैबा मोजांसिन जायो थ' बे जोंनि बुंनायखौ लाला खिन्थु बे गथ'आ जा बुङो जायो उनावहाय मा जाबाय बोसोरसे जास्लाबियावनो बे गथ'आ बै गाज्रि गथ'फोरखौ लोगो मोननानै बेबो माने ड्राग्स एडिक्टआनो जानानै फैबाय जोंनि खाथियावनो कलेज दङ बिनि माखासे फोरमानफोर दङ थ' बिनि अनगायैबो जोंहा समाजाव माखासे दायित्व थागोन जोंनि जिथु समाज नोंथांखौ फोरमायनाय नुनो मोनदों जेरै जों बिदिन्थि बायदि बिस बे सावथुन बिथांखौ नोंथाङा बेखौ खालामबाय फैला MCL बेवहायबो आरो बेनि अनगायैबो गोबां बेफोरबायदि सावथुन नोंथाङा दिहुननानै हारिखौ सिबिनो थाखाय नोंथाङा सिगांदों बे बिथिङाव नैबे सावथुनजों नोंथाङा बेसेबांसो जाफुंसार होननानै सानो जे बे नोंथाङा फोरमायनो लुबैनाय बाथ्राफोरखौ रायजो राजानो बा नायगिरिफोरनो बर' रायजो राजाफोरनो नोंथाङा बेसेबां नैबे समाव जाफुंसार होननानै सानो गांसे बिजाबखौ फरायोब्ला जों जेरै माने गोबां गियान मोननो हायो थिग बेबायदिनो जोङो सावथुनखौबो गांसे बिजाब महरै सोरजिनो हायो एबा सावथुनखौबो जों गांसे बिजाब महरै फरायनो हायो थ' आंनि थांखिया नैबेनो जिहेतु आथिखालाव जोंनि जा लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौ नोजोर होयोब्ला जों नुबाय आथिखालाव दानि जे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर माने आं गासैखौबो होनजोबाखै गोबां सेंग्रा सिख्लाफोरा दिनैनि समाव ना लाजिनाय दंबावो ना गिनाय दंबावो ना गावनि माबा मोनसे इयुनखौनो लानानै साननाय दंबावो स' लाइमोनफोरनि सानस्रिया बेबायदि जानायखायनो जों गोबां समावहाय जोंनि गेजेराव उन्दै बैसोआव थाब निसा जातीय बेसाद लानाय माने ड्राग्स एडिक्ट जानायखौ जोङो नुनो मोनो आरोखि दा बे बेलायावहाय निस्सय जोंनि गेदेरफोरनि हथात बिमा बिफानि गार्जेननि माने गोबां गोरोन्थि थालांदों आरो दङ जायनि थाखाय जोंनि गथ'फ्रा थाब माने गुबै लामानिफ्राय दोरोदनानै गाज्रि लामाथिं थांबाय थानायखौ नुदों स' ओंखायनो आङो नैबे बिस सावथुननि गेजेरजों जे जोंनि गार्जेनफोरनो नैबेखौनो माने सांग्रांथि होनो नागिरदों बा मोनसे एवारनेस फोसावनाय थांखिजों आं बे बिस सावथुनखौ खालामनाय जादों जे जोंनि माने फिसाफ्रा जे गाज्रि जायो बे गाज्रि जानायनि आन्दोआव निस्सय जोंनि माखासे फिसा माने गोरोन्थिफोर थालाङो आरोखि जाय गोरोन्थिफोरानो उनावहाय गेदेर जानानै जोंनि फिसाफोरखौ थारमाने जोङो खोमानानै लानांगौ जायो एबा जोंनि फिसाफ्रा माने गाज्रि लामाथिं थाङो आरोखि ओंखायनो नैबे बिस सावथुननि गेजेरजों जोंनि बिगोमाफ्रा जाहाथे फिसाफोरखौ जोथोन लानांगौनि थाखाय फिसाफोरखौ सामलायनांगौनि थाखाय माबा मोनसे माने गियान मोननो हायो बे थांखिजों आङो नैबे बिस सावथुनखौ खालामनाय जादों आरो निस्सय आङो सानदों गोबां गार्जेनफ्रा माने बुजिनो हादों एबा जोंनि लाइमोनफ्राबो जायफोरा बे सावथुनखौ नायदों निस्सय हमदांनो हादों जे जोङो माबायदि खालामोब्ला एक्सुवेलि जोङो हरखाबै गाज्रि लामाथिं थांनांगौ जायो दा बेनि अनगायैबो बिसनि अनगायैबो बिसखौ आङो मोनथाम भाषायाव बे लेंगुवेजाव बानायदों बिसखौनो मोनसेया जाबाय एसामिसाव दाबि खालामदों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय आदिबासि साद्रि लेंगुवेजाव जोंनि सावथालिफोरनि आर्टिस्टफोरखौनो लानानै बे सावथुनखौ खालामनाय जादों बेनिफ्राय बे सावथुनखौ आङो माने गोबां खना खनला जायगाफ्राव माने गारि गंसे माने टाटा मबाइल लानानै फ्रियाव दिन्थिनाय नोंथांखौ नुनो टाटा मबाइल लानानै बेवहायनो थारमाने प्रजेक्टर साउन्ड बक्स जेनेरेटर बेफोरखौ माने लड होनानै माने गोबां खना खनला गामिफ्राव बे सावथुनखौ दिन्थिहैदों आरोखि थ' बे सावथुन दिन्थिनायाव आंखौ जोंनि जायगानि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोबां हेफाजाब होदों दा बेबायदिनो चिरां बायदि जायगायाव क'क्राझार बायदि उदालगुरि बायदि जायगायावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि
माखासे आनसलिकनि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि बिथांमोना आंखौ लेंहरनानै बे सावथुनखौ दिन्थिनाय जादों बे रायजोफ्रा बेखौ नायनानै गोबाङानो माने बाख्नायदों खोब मोजां जादों होननानै बुंदों बेबायदिनि गेजेरजों समाजाव माखासे सांग्रांथि फैदों होननानै गोबाङा बुंदों आरोखि दा बिनि उनावहाय आङो मोनसे खालामबावदों जिहेतु जोङो दा नुयो मोनफ्रोमबो ओनसोलाव नायोब्ला जुदि नों नागिरोब्लाथाय नुगोन मोनसे ओनसोलाव माने 10-12 जन बेबायदि दा जोंनियाव उन्दै बैसोनि माने ड्राग्स एडिक्टेड गथ'फोर दंसै आरोखि माने बे जोंनि थाखाय खोब माने साननो गोनां बाथ्रा दा बिसोरखौ जोङो रिकभार खालामनांगौ अर्थात बिसोरखौ जोङो गुबै लामाथिं लाबोफिननांगौ दा बिनि थाखाय आङो जोंनि जायगायावनो सासे मोनसे समाव जाय माने ड्राग्स एडिक्टेडमोन खिन्थु दिनै रिकभार जाबाय हामबाय थ' बेखौ लानानै आङो जे डकुमेन्टारि स्टाइलाव मोनसे सावथुन खालामनाय जादों बेखौ माने आइ वान्ट टु बि एलाइभ होनना बे सावथुनखौ खालामनाय जादों थ' बेवहाय बे गथ'आ माबोरैहाय एक्सुवेलि ड्राग्स एडिक्ट जालांखो फरायबाय थानाय समावनो थ' बेखौ बेवहाय दिन्थिनाय जादों दा बेवहाय बे गथ'आ बुंनाय बायदिब्ला माखासे गावनि क्लासमेटफोर रुममेटफ्रा माने बेबायदिनो बे माबाखौ लायोमोन आरोखि लानानै आरो बे माने माबायावनो पिजियाव थायोमोन बिसोर आरो बे जायगायावनो माने खाथि खालानिफ्राय फैनानै बिसोरनो नैबे ड्राग्सखौ फानफैयो दा बिदिनो लासै लासै बेबो थारमाने लोगोफोरजों थाफानानै दिनै एसे गाबोन एसे लालांबाय एडिक्ट जालांदों बे खोथाखौ गथ'आ बुंदों आरो बिनिफ्राय जोबथारनायाव बिनिफ्राय रिकभार जादों जानायनि जाहोना जाबाय बिसोरनि बिमा बिफानि जोथोनाव थ' जोङो दा गोबां नुयो जे रिहाब सेन्टाराव दोनहैदोंमोन 6 मास दोनदोंमोन बोसोरसे दोनफिनदों हामदों हामनानै फैदों खिन्थु मास मोनसे उनाव मास मोननै उनाव मास मोनथाम उनावहाय बियो आरो फिन आगोलनि बायदि जाग्रा जाफिनदों आरोखि दा बे बेलायावहाय नैबे आइ वान्ट टु बि एलाइभ बेवहाय आङो बे ड्राग्स एडिक्टेड जानाय गथ'नि बिमा बिफाजों रायज्लायनानै मोन्थिबाय हयथ' जायफ्रा बे सावथुनखौ नायदों हयथ' बिथांमोनाबो मिथिदों जे हामनानै फैयो खिन्थु हामनानै फैनायनि उनावबो जोथोन लानांगौ जायो थ' बिसोरो ओरैबायदि खालामदों माने न'आव फैखांनायनि उनाव गावनि आगोलनि लोगोफोरखौनो जिहेथु लोगो मोनफिनो थ' गावनि आगोलनि लोगोफोर जायफोरा माने ड्राग्स जायो बिसोरथ' जाबायानो दंना दा बिसोरजों लोगो जाहैफिनो सोलायनाया बेल'सो सोलायदों गाबोनसे दिनैसे गाबोनसे उनावहाय बे जाग्रा जालांफिनो आरो ओंखायनो बिसोरो मा खालामदोंमोन कमप्लिटलि बे गथ'खौ माने बिसोरजों डिसकानेक्ट खालामदोंमोन एकदमबारे बिसोरनो मबाइलबो होआखै आरो बेखौ न'निफ्राय ओंखारनो होआखै बे स्ट'आव दोनबाय थादों जिहेथु बिफाया बिजनेस मावो बिजनेसाव बिफाया गावजों लाफाबाय थादों रावजोंबो बेखौ माने कमिउनिकेट खालामनो हायो गावनि लोगोफोरजों न'आवनो दोनबाय थादों बेनिफ्राय बेनो माने हाबाबो होनानै होदों आरो हाबा होनायनि उनावहाय मोनसे गथ' मोनबाय संसारनि मायाव हाबबाय दा उनाव लासै लासै बिफानि माबाखौबो बिजनेसखौबो एसे सामलायग्रा जालांबाय थ' बेबायदिनो बे माने कमप्लिटलि बिनिफ्राय रिकभार जानो हादों आरोखि दा ओंखायनो बिनिफ्राय जों बुजिनो हायो जे जों रिहाब सेन्टाराव दोनहैब्लानो थारमाने हामा आरोखि हामो खिन्थु बिनिफ्राय लाबोखांनायनि उनावबो जोंहा माखासे जोथोन लानांगौ दङ दा बेखिनिखौ खालामोबाथाय जोङो बे माबाखौ बेनिफ्राय जोङो रिकभार जानो हायो थ' बेखिनि मेसेजखौ जाहाथे जोंनि गार्जेनफ्रा मोननो हाथों बा जायफ्रा बेबायदि जादों जाहाथे बिसोरो बुजिनो हाथों मिथिनो हाथों बे थांखियैनो आङो बे सावथुनखौ खालामनाय जादों आरो बे सावथुनखौ खालामखांनायनि उनावहाय गोबां माने बिमा बिफाफ्रा गार्जेनफ्रा आंनो फन खालामदों आरोखि फन खालामनानै जे बबे जायगायाव थांदोंमोन बहाव मादोंमोन जाहोनाबो बेबायदि दं दा बेफोर खोथाखौ माने बुंहरनाय जादों आरोखि थ' बिसोरनो आङो फन नाम्बार हरदों आरो बेनिफ्राय बैसोर गार्जेननि कन्टेक्ट नाम्बारखौबो हरदों बिसोरजों रायलाय मोजाङै जे बिसोर माबोरै जाय जोथोन लानानै बे गथ'खौ रिकभार खालामनो हाखो नोंथांमोनहाबो माबा मोजाङै बुजिनो हागोन थ' बेबायदिनो आङो सानदों आरोखि दा बेनि उनावहाय आं बेखौनो सानदों निस्सय बे सावथुननि गेजेरजों माबा मोनसे समाजनो होनो हादों थ' आं सानगोन बे सावथुना जाहाथे गांसे बिजाब जानानै थायो आरो आंनि थांखियाबो बेनो आं बेखायनो बुंनाया जों सावथुनखौ गांसे बिजाब महरैबो जों सोरजिनो हायो आरो सावथुनखौ जोङो गांसे बिजाब महरैबो फरायनो हायो थ' बेबायदिनो फैला एमसि